Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा गोबां नेगासिनो दङ ड्राइभार पोस्टआव साख्रि मावनो स' फाइनाली नोंथांमोननि थाखाय रिलिज खालामबाय गुवाहाटी हाइकर्टआ दा सोर एलिजिबल जागोन नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम अब्लानो बुजिगोन आरो लोगोसे नोंथांमोना APDCL गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा आपकामिं APDCL फैगासिनो दङ 5000 आन्डाराव नाथाय लोगोफोर बुंनाय बादिब्ला सोर्सनिफ्राय बुंनाय बादिब्ला 2000 नि बारा नोंथांमोना भेकेन्सि मोननो हागौ जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 थागोन 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 हिसाबै आरो जेब्ला अफिसियेल नोटिस फैयो नोंथांमोना मोनगोन दा जों बे अफिसियेल नोटिसखौ नायग्रोसै गोबाव खालामा ड्राइभार पोस्टआ दङ गासै 7 स' बेयाव जों नायगोन बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ आरो बेनिफ्राय गोबां जब्स फैगासिनो दङ नोंथांमोना लारि मोनबाय थागोन गोदान भिडिअ स' नोंथांमोना नायनो दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला दा बे ग्रेड 3 लेभेलाव गोग्लैगोन बेनो जाबाय ड्राइभार पोस्टआ रेगुलार स' नोंथांमोना 14000 निफ्राय जागायनानै 60500 प्लास ग्रेड पे 5200 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन बे जबखौ मोनोब्ला देन बेनिफ्राय जों नायनोसै फैदो क्वालिफिकेशना बेसेबां नांगौ एन्ड पोस्टआ मा रोखोमनि जानानै दङ दा लोगोफोर बिनि एप्लाइआ सोलिगोन 23 नभेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 7 डिसेम्बरसिम थागोन पेमेन्ट दानांगोन ST हिसाबै 150 बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स नोंथांमोना हागोन ST हिसाबै स' टेनसन गैया जायफ्रा इन्टारेस्टेड दङ ड्राइभार पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन स' बेनिफ्राय लोगोफोर क्वालिफिकेशन होनोब्ला 10 पास मिनिमाम 10 पास जानो हागोन 8 पास जानाय नङा मेक्सिमाम जेसेबां दं नाया 10 पासखौल' नायगोन देन बेनिफ्राय एग्जामा 50 मार्क्सनि एग्जाम जागोन 1 घन्टा जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि एसामिस लेंगुवेज टेस्ट दङ 10 मार्क्सनि आरो लोगोसे रड साइन नोंथांमोना 20 मार्क्सनि एग्जाम लानायखौ नुनो मोनगोन देन बेनिफ्राय 1:5 रेशियो लागोन नोंथांमोनखौहाय मोनसे पस्टनि थाखाय साबा लिंहरगोन केन्डिडेट्सखौहाय आरो लोगोसे नोंथांमोना एसामिस लेंगुवेज 10 आवहाय 5 मोनथारनांगोननो एन्ड बेनिफ्राय सिगनेलावहाय 40 मार्क्सनि जागोन बेयाव 24 नोंथांमोना मोननाय जाथारनांगोन दा बेफोरबायदि ड्राइभिं टेस्ट लागोन दा लोगोफोर बुजिबाय नोंथांमोनखौ ड्राइभिं टेस्ट लागोन स्किल टेस्ट लागोन एग्जाम जोबखांनायनि उनाव आरो जायफ्रा पास जायो नोंथांमोना साख्रि मोननो हागोन जायफ्रा स्किल टेस्टआव पास जाबाय नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लाबावगोन बेनो जाबाय 3 लागोन मोनसे पोस्टआव स' बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना इमेल आइडि होथारनांगोन मबाइल नाम्बार होथारनांगोन अफिसियेल साइटआव फैनानै खालामनांगोन जेब्ला लिंक एक्टिभ जायो 23 आव स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौहाय मोननाय जागोन दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि भिडिअआ स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्सनाव जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो APDCLआव 8 पासनिफ्रायनो हागोन ग्रेड 4 लेभेलाव स' बेनिफ्राय 10 पास लेभेल बा ड्राइभार पोस्टआव आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेड 3 आव HS पास डिग्री पास 10 पास लेभेलनि थानोबो हागौ स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नेना थागोन जाहाथे गोदान नटिफिकेसन फैयोबा आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन स' बेनिफ्राय सिलेबासखौ लाबोग्रोगोन APDCLआव माबायदि फरायनांगोन नोंथांमोना बेनि सायाव दा बावैनो नोंथांमोना भिडिअ मोनगासिनो दङ